हेलौ आइ आफाफोर जोंना खावब्ला खावब्लिसोलै जोंना फैलाबायो जेराव मेरावनो। बोडो शांति समझौते का लाभ सिर्फ आपको ही हुआ ऐसा नहीं है। बोडो शांति समझौते ने कितने ही अन्य समझौते के लिए नए रास्ते खोले। बर' सान्थि गोरोबथाया नोंथांमोननि थाखायल' जायाखै बा बर'फोरनि थाखायल' जायाखैनो गुबुन गुबुन गोरोबथानि थाखायबो जादों होननानै बुंदों। बेखौ जों गनायदों। नाथाय अगर वो कागज पर रह जाता तो शायद और लोग मेरी बात नहीं मानते, लेकिन आपने जो कागज पे था उसे जीवन में भी उतारा, जमीन पर भी उतारा और लोगों के मन मस्तिष्क को भी आपने विश्वास दिलाया। और उसके कारण, आपके इस इनिशिएटिव के कारण और सारे समझौते के रास्ते खुले थे। होननानै बुंदों बे सादा कागजावल' लिरजानायमोनब्ला बेयावहाय नोंथांमोना दिनै आंखौबो फोथायनाय नङामोन होननानै बुंदों। बे पलिटिशियानफोरनि राव माब्रैबा गावनि आवथायाव लाबोनो हागोन। आरो बेजोंनो लोगोसे बुंदों दिनै नोंथांमोना खालामनायखायनो बे गोरोबथाखौ खालामनायखायनो गुबुन गोरोबथानि लामाखौबो बेखेवनानै होदों होननानै बुंदों। और इसलिए एक प्रकार से पूरे नॉर्थ ईस्ट में आपने शांति की ज्योत प्रज्वलित की है दोस्तों। बैनि थाखायनो मानो फुरा नर्थ ईस्टआवनो आबुं नर्थ ईस्टआवनो शान्तिनि बिसारखौ लाबोना होफैनो हादों होननानै बुंदों। साथियों, इन समझौतों की वजह से सिर्फ असम में ही ये आंकड़ा, मैं फिर कहूंगा, दिल्ली में बैठे बैठे महारथियों को पता नहीं होगा, सिर्फ असम में ही 10,000 से ज्यादा युवाओं ने हथियार छोड़ा, हिंसा का रास्ता छोड़ा है। ये विकास की मुख्य धारा में वापस लौटे हैं। बेखिनियाव थोंजोङै बुंनोसै आं 10,000 लाइमोनफोराल' हाथियार हमनायखौ नागाराखैनो। अब्ला बे बिटिआर शान्ति चुक्तिया सोरनिमोन बेनिफ्राय नायदो। किसी ने कल्पना नहीं की थी कि कार्बी एंगलोंग समझौता, ब्रू रियांग समझौता, एलएलएफटी त्रिपुरा समझौता, ये सारी बातें एक दिन सच्चाई बन जाएगा। इन्दिबिनि बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनजों थार्ड बिटिआर पिस एकर्ड जाखांनायनि उनावनो माखासे गोजोन गोरोबथाफोराबो जादोंनो। आं बैफोर नामखौ लाथ'ला। बैनि उनावबो आङो दा एक्सप्लेन खालामनायखौ दोनथ'सिगोन। नोंथांमोना थरलि नायलांदो, उननि समाव आं बुंफिनसिगोन। बोडो शांति समझौते का लाभ सिर्फ आपको ही हुआ ऐसा नहीं है। बोडो शांति समझौते ने कितने ही अन्य समझौते के लिए नए रास्ते खोले। अगर वो कागज पर रह जाता तो शायद और लोग मेरी बात नहीं मानते, लेकिन आपने जो कागज पे था उसे जीवन में भी उतारा, जमीन पर भी उतारा और लोगों के मन मस्तिष्क को भी आपने विश्वास दिलाया। और उसके कारण, आपके इस इनिशिएटिव के कारण और सारे समझौते के रास्ते खुले थे। और इसलिए एक प्रकार से पूरे नॉर्थ ईस्ट में आपने शांति की ज्योत प्रज्वलित की है दोस्तों। दा बेखौनो लानानै बुंनो सानदों दिनै बड'लेण्ड महा उत्सव, बड'लेण्ड गिदिरथार फोरबो। नाथाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ फोरबोनि गेदेरथार सान फालिनाय जानांगौमोन। दिनै बेयावनो नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंदों? दिनै बड'लेण्ड सान्थि गोरोबथाया बा बिटिआर पिस एकर्डआनो मा खालामदोंनो नर्थ ईस्टआव गोजोन थासारिखौ लाबोदों। दा बैयावहाय फर दा फार्स्ट हाथियार हमग्रा जोंनि
एनडिबि दावहारु बिर जोहोलावजो जाय 34 बोसोर नांसोमनानै फैदोंमोन बिथांमोननि खोथायानो ओंखारदों आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों जाय हाथियारजों 10,000 लाइमोनफोरा हाथियारजों दावहा होदोंमोन दा बिथांमोननि गेजेरजों दिनै गोरोबथाया जाबाय बैनि गेजेरजों दिनै बिथांमोननि गोरोबथाया मानो दिनै आसामावल' बा नर्थ इस्टआवल' बेखौ मोनथियाखै बुहुमावनो मोनथिदों आरो बिनि गेजेरजोंनो दिनै नर्थ इस्टआव सान्थिया फैदों बेबायदि बाथ्राखौ बुंनो लादों आं खोनासंजोबाखै नाथाय जोंनि बुंनांगौ बाथ्राया बेसो दिनै जुदि बिटिआर सान्थि सुक्तिया एनडिबि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिर जोहोलावनि थाखायनो जादोंब्ला दिनै एनडिबि बिदा फंबाय बिर जोहोलावजोफोरा दिनैसिमबो उदां फैसालियाव बा उदां अखोराङाव फैनो मोनाखै दिनैसिमबो जे सोरबा जेल जानायाथ' फैनो मोनासै सोरबा दिनैसिमबो बिमा थैजाबाय बिफा थैजाबाय सोरबा फिसाला बियादै बियायं सियायं गोमाजाबाय बै न'खरफोरा एक्स ग्रेसियाबो मोनासै आरो दिनै एनडिबि सान्थि सुक्तिखौ प्रमद बर' बिथाङा गाव बारस'नानै खालामनायाव दिनै बिथांमोननि सोरबा हंखि फंखिफोरा एसे मोनजादों नाथाय सान्थिया बबावहाय फैदों नरेन्द्र मदि मोना बै दिल्लीयाव थानानै बे बिटिआरआव बिटिसिआव सान्थि फैबा जागोन सानदों नामा बेजोंनो लोगोसे आं दिनै बुंबावनोसै बिथांमोननि चेनेला दिनै सानसे बारलांबाय 1000 भिउसबो फैया 1K भिउसबो फैया मानि थाखाय फैया डेट मिन्स बिसोरखौ रावबो मोजां मोना दिनै लैहोर बेयाव थांदों जानो हागौ बे जोंनि बर' थुनलाइ सानखौ जों बयबो फालियो दिनै आखाइ खबलाबायदों बिसोरनि इउपिपिएलनि लिडारफोरा सोरबा आबसु लिडारफोरा बुजिदोंना बुजियाखै दा 1500 पेकेज दिया गैया होननानै बुंदों हा दा बेवहाय होदों होआखै बेफोरखौ जों बुंनो थाङा पेकेज होबाय बा होदों होननाय जादों बाव जों बेफोरखौ बिजिरला हरदोंबो दां बा हराखैबो दां जों बेफोरखौ बिजिरला मानोना आं बै हिन्दी रावखौबो नोंथांमोननो खोनासंहोगोन बेट्रिया बिराद गुसुं आरो नेट पेकबो गैया दा आं हाखु दाखु बानायनानै दा नोंथांमोननो आं खोन्थागोन नाथाय बे बिटिआर सान्थि सुक्तिया जे बिखेकके बर'नि एनडिबि बिर जोहोलावजो बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि थाखाय जे बे सहिया जादोंमोन दिनै प्रमद थगायसुलाया जे बेखौ बारस'नानै खालामदों दिनै गोजोन फैबाय होनदों बिथांमोना दिल्लीयाव जिरायनानै बाव गोजोनखौ नुदों नामा सोरबा हिमन्तआ दिसपुराव जिरायना बाव गोजोनखौ नुदों नामा गोजोना जादों जायाखै बिनि ग्रासरुट लेभेलनि मानसिफोरजोंसो सावरायनांगोन ना प्रमदा बिटिआर सान्थि सुक्तिनि उनाव गोजोन जाबाय होनबाथ' रावबोथ' मानिना लानो हाया गोजोना माब्रै फैयो जेब्ला नोंनि अदाबाव अर जोंगोन जेब्ला जों फिसा फिसौखौ खबसे बा बोथिसे बोथिनै ओंखाम जाहोनो हागोन ब्रेकफास्टआव जों ब्रेकफास्ट जाहोबाय जोङो लान्चखौ लान्च डिनारखौ डिनार बेबायदि जोङो फुंनि सानसुफुनि मोनानि ओंखाम जाहोनो हाबासो जागोन ना बेजोंनो लोगोसे गाननाय जोमनाय फैबाय थाव संख्रि बानलु साबुन बिनिफ्राय स्कुलाव लांलाय लाबोलाय फिस जाबाय स्कुलनि फिस जाबाय हा स्कुलनि फिसा डिउ फिस हा डिउ टाइमाव थाबाय फरिखा टाइमाव थाबाय फर्म फिलआप एडमिसननियाव थाबाय अब्ला बेसेबांसो बेवहाय नोंसिनि बिटिसिखौ बिटिआर बानायना दा बिटिआर बुंबाय थादों बिटिसिआव जे बेसेबां जेंना जेंगोनाजों दिनै मानसिफोरा भुगिनांदों दिनै जे जोंनि बे बिटिसिनि आंनिथ' होनला दे नोंसिनि बिटिसिनि माखासे लेबार श्रेणिनि मानसिफोरा जे खामानिखौनो मोनाखै मोनजायैनि थाखाय इसेबां भुगिनांदों अब्ला दिनै प्रमदआ गाव बिटिआर सान्थि सुक्ति खालामना लाबोनायजों सान्थि होनबा जायो नामा नो डाउट दे सिगां नोंसोरो सोमावसारनायखौ लाबोदोंमोन सोमावसारनायाव सोरबा हाथियारजों सोमावसारनाय सोरबा हाथियार गैयालासिनो सोमावसारनाय मोननैबो सोमावसारनायाव दाङाबाजिया सौफैयो मिथिबाय नोंसोर अहिंसाजों बा हाथियार गैयालासिनो आबसुआ सोमावसारदोंब्लाबो आबसुनि सोमावसारनायखौ होबथानोनो प्रशासननिफ्राय बेसेबां गुलि गावनानै दिनै नोंथांमोना जायखौ दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ सान होननानै फालिदों बै समावबो बर' बिजों बा बर' हांखोखौ बिनो बा बिनायाव बिथांमोना मोजां रल बा गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो जे बर'नि हांखो नांगौ बर' राव नांगौ बर' बिजों नांगौ होननानै जोंहा बिहुराम बर' मोनहा रौथायावनो थैदों अब्ला बिथांमोननियावबो नोंथांमोना हाथियार लाना सोमावसाराखै अब्लाबो बेयाव जिउ गोमादों दिनै एनडिबिफोरा हाथियार लानानै सोमावसाराखै बिथांमोननि हाथियारनि जेंना बा गावजों गाव बुलाय सुलाय जेब्लायबो थैलायबाय थानाय जायो जों
पाब्लिकफोरा थैयाब्लाबो सोरबा बिनि रिभलिउसनारि सोरबा केडार्सफोर थैगोन बा प्रशासन पुलिस प्रशासन आर्मि सोरबा रौनिया हान्जाफोरनिफ्राय थैगोन बेबायदिनि गेजेरजों दाङाबाजिया नुजाथियो मानि थाखाय नुजाथियो जोङो सोमावसारनायनि मुङाव बेफोरबायदि जिउ गारनांगौ जायो दा बिनि सायाव आं गोथौयै बुंनो थाङा नाथाय नोंथांमोनहा दिनै जेखौ सान्थि बुंदों बे सान्थि नङा असान्थिसो बर' हारिखौ नोंथांमोनहा गेरेमसा माहारि दानो नागिरदों नाथाय नोंथांमोना गावनि आथिङावनो रुवा दाननानै लागासिनो बा बर' हारिखौ हाखराव खोख्लैनो थाखायनो दिनै आबसुआव थानाय सोरबा साहित्य सभायाव थानाय नोंथांमोनानो मावगासिनो मिथिबाय दिनै सोरबा आदुदुल्लाफोर थाङो नोंथांमोननि बड'लेण्ड बिनाया सोलिगासिनो दं होननानै बुङोब्ला मा जोंना मोनबाय जोंना सरखारबो दाबाय होनलाबायो बेथ' नङाना दिनै बबाव उदां बड'लेण्ड मोनदों दिनै बर' हारिखौ सिनायथिनो दिल्लीयाव खालाम मुम्बाइआव खालाम आउट अफ इन्डियायाव खालाम बेफोरखौ जों फाजाया खिन्थु दिनैसिम बड'लेण्ड जेंनाया जोबनानै थाङाखै आरो दिनै नरेन्द्र मदिया 1500 पेकेजखौ होदों होनदों हरबाय होनथारदों आं बेखौ होनाखै नाथाय बहा जुदि हरदोंबा बहा थांखो बहा गोमाखो बबाव बाहायखो बेफोरनिबो हिसाब जानांगोन दिनै सान्थि फैबाय होनोब्ला बहानिफ्राय जानो प्रमद बहानिफ्राय जानो माखौ लाना आखाइ खबदों आरो सोरखौ मख'खो बिटिआर सान्थि सुक्तिनि मेन सागानखारिया सोरखौ बुंखो सोरखौ मख'खो बर'नि गोजोन गोरोबथाया सोरनि थाखाय जाखो इन्दिबिफोरनि थाखायसो जादों इन्दिबि बिदा फंबायफोरा मानो हालाय हाफाय थासारो मानो दिनैसिमबो उदां अख्राङाव लाबोनो हायाखै 5 बोसोराथ' जाथारनोसैना नै 4 मासनि उनावनो एसे लाजिनो सोलों मिथिबाय जाबाय दे